बुंनो साननाया बेनो जे बिश्वजित दैमारिया जे बर' ख्रिस्टियानफोरखौ लानानै बिराद मोनसे गोब्राब जोंनो सोंथि होदों जे बर' ख्रिस्टियानफ्रा बबे मोनसेखौ बिथांमोनहा आजावनानै लानो सानदों जे नोंथांमोनहा बर' ट्राइबेल हिसाबै ट्राइबेलनि मोननो गोनां गभर्नमेन्टनि बेनिफिट्सफोरखौ लाभफोरखौ लानो बर' ट्राइबेल जानानै ना बर' ख्रिस्टान जानानै माइनरिटी बाङाय सुबुं सानखोनि माइनरिटीनि बेनिफिट्स एबा लाभफोरखौ लानो दा कुइसना जोंनि ख्रिस्टान बर' ख्रिस्टानफ्रा बेखौ साननो हागौ बा बुंनो हागौ जों गिबियाव जेरै दङमोन जों बिदिनो थाबाय थागोन जों बर' ट्राइबेल शेड्युल ट्राइब बेनो जोंनि सिनायथि बेनो जोंनि दिन्थि बे हिसाबै जोङो ट्राइबेलनि बेनिफिट्सफोरखौ मोनगोन आरो जोङो ख्रिस्ट धोरोमखौ आजावनायखाय जोंखौ माइनरिटी बुङो आरो जोङो माइनरिटीनि बेनिफिट्स एबा मोननो गोनां गभर्नमेन्टनि लाभफोरखौबो जोङो लागोन दा बेखौ जों ख्रिस्टानफ्रा सानो आरो मा नाथाय दिनै बे खोथाखौ बर'नि सासे गागि दैदेनगिरि हारि सिबिसुला हारि अनसुला न' बड'लेण्ड न' रेस्ट बड'लेण्ड मोनाबा जों जिराया होनग्रा आरो दिनैनि समाव बिथाङा सासे पलिटिशियान बिथाङा आगुआव बावैसोनो थांनाय 5 बोसोरनि बिजेपिनि गभर्नमेन्टआव बिथाङा साधारन एमएलएल' नङामोन बिथाङा सासे बुंथिगिरि स्पिकार एसेम्ब्लिनि एबारावहाय बिथांनो स्पिकार बिबानखौ होआखै थेवब्लाबो बिथांनो मोनसे केबिनेट दायित्वखौ होदों दा एसे गिदिर व्यक्तिया दिनै बै समाव मा ख्रिस्टियान मा बाथौ मा हिन्दु मा ब्रह्म गासैखौबो लानानै बिथाङा ज' थ' जों बर'लेण्ड बिनि थ' जों बर'लेण्ड नागिरनि होननानै बुंदोंमोन आरो बिथांमोननि खोथाखौ लानानै हाजार हाजार लक्ष बर'फ्रा बा ख्रिस्टानफ्राबो ज' बर'नि आन्दलनाव बिहोमा होदोंमोन एनडिएफबि महरै सोरबा एबसु महरै सोरबा बिएलटि महरै सोरबा पिपल जयेन्ट एक्सन कमिटि महरै नाथाय हरखाब दिनै बिश्वजित दैमारिया बे आदा मानगोनां बिश्वजित दैमारियानो गावनि रुपखौ गावनि कालारखौ सोलायदों बिथाङा जोंखौ सोंदों ख्रिस्टानफोरखौ सोंदों ओइ बर' ख्रिस्टान भाइफोर नोंसोर हयले मोननैनि मादाव मोननैखौ मोनलालै नोंसोर मोनसेल' मोनसिगोन हय नोंथांमोना ट्राइबेल बर'नि बेनिफिट्सखौ लादो ट्राइबेल हिसाबै आरो ट्राइबेल बर'नि बेनिफिट्सखौ बर' ट्राइबेलनि बेनिफिट्स एबा लाभफोरखौ लानोबा नोंथांमोनहा माइनरिटी ख्रिस्टाननि बेनिफिट्सखौ मोननाय नङा दा बिथाङा बे रावजों बे सोंलुजों जे मा बुंनो नागिरदों आं बेखौ गोब्राब मोनदों दा बेखायनो आङो रायजोफोर बिश्वजित दैमारिनियाव आङो बे सोंलुफोरखौ फंनैसो सोंलुफोरखौ सोंनो सानदों आरो मोनसे सावरायनायखौ सोंनो सानदों गिबिथारावनो आङो नैबे सावरायनायखौ सानग्रोदों बिश्वजित दैमारि बिथाङा बेनि फिननायखौ होनांगोन सासे बर' ट्राइबेला बबेबा समाव गावनि गोसो बायदि गावनि लुबैनाय बायदि जिहेतु बे हादोरा धर्म निरपेक्ष धोरोम नांसयै सेकुलार कान्ट्रि दा बे संबिधान आरो बे मोन्थाइखौ लानानै जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आजौ आजै समनिफ्रायनो जोङो रायजो जाबोदों बेवहायनो माब्लाबा अखा खोरोमनायखौ गिनानै जोङो हाग्रानि धोरोमफोरखौ लादों माब्लाबा जिबौ जिबादफोरखौ गिनानै जोङो जिबौखौ सिबिबोदों माब्लाबा भुट फेटाखौ बागदावनानै जोङो भुट फेटाफोरखौ सिबिबोदों आरो माब्लाबा ख्रिस्टान मिशनारिफोरनि अननायखौ मोननानै जोङो जिसुनि धोरोमखौ लादों दा बेबायदिनो आरो सोरबाया बुद्धनि आखल आखुखौ मावनायफोरखौ मोजां मोननानै बुद्धिज्मखौ लादों दा गोबां नाथाय जोङो जेसेबांखि जोंनि धोरोम चयसा गुबुन गुबुन जाया मानो जोङो बे बर'आनो बर'नि थै बर'नि राव रायो बर'नि गाननाय जोमनाय हारिमुखौ लानानै जोङो बर' बिमाखौ सिबिबोदों आरो बेबायदिनो जों ज' बर'नि जोंनो लेन्ड नांगौ होननानै बर'नि दावहाखौबो जोङो जाथि राव धोरोम बासियाजासे जों ज' आन्दलन खालामबोदों नाथाय बिश्वजित दैमारिया दिनै माबा मोनसे फोरमायबाय माबा मोनसे गिलौ बालौ सोंलु बर' ख्रिस्टानफोरनि सायाव होबाय जे नोंथांमोना बबे मोनसेखौ नांगौ बर' ट्राइबेल महरै बर' ट्राइबेलनि मोननो गोनां शेड्युल ट्राइबनि बेनिफिट्सफोरखौ नांगौ दा नोंथांमोना बर' ख्रिस्टान माइनरिटीनि बेनिफिटखौ नांगौ थारमानि बिश्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जों मोननैखौबो मोनला मोनसेल' मोनसेखौ जों लानांगोन
दा आं बावहाय जोबोद दुखु मोनदों बिस्वजित दैमारि बायदिया दिनै बेबायदि बाथ्राखौ मानो बुंखो मा बिथाङाबो बिजेपिआव हाबनायखाय धोरोमनि राजनितिखौ बर'नि गेजेराव सोबाय नामा आच्छा बिस्वजित दैमारि बुंनाय बायदि जाथोंसै दे जों बर' ख्रिस्टानफ्रा बर' ट्राइबेल हिसाबै जोङो ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ नांगौ आरो खायसेया होनबायलायनो नङा जिहेतु जोंहा धोरोमनि मोन्थाय दङ बे हादोरा धोरोम नांस'यै धर्म निरपेक्ष सेकुलारिज्म कान्ट्रि जोङो ख्रिस्टियान माइनरिटि बेनिफिट्सफोरखौ नांगौ बेबायदि गर्जन साननाय बायदिथ' बे हाजार लाख लाख ख्रिस्टानफोरनि साननाया एखे जानाय नङालै सोरबाया बिस्वजित दैमारि बिथां लुबैनाय बायदि बर' ट्राइबेल्सनि मोन्थायखौ लानानै माइनरिटि बर' ट्राइबेलनि मोन्थायखौ नेवसिनाय बेथ' जानाय नङा बेथ' मोननै जागोन आरो दानिया बे बर' ख्रिस्टाननि गेजेरावनो जुदि मोननै जायोब्ला आरो बर' हारिनि गेजेरावनो जुदि मोननै गावोबा बिस्वजित बुंनाय बायदि दे नोंथांमोना जुदि बर' ख्रिस्टान माइनरिटिनि मोन्थायफोरखौ लानानै जुदि माइनरिटि ख्रिस्टान जानो नागिरोबा नोंथांमोनहा बे बारनिफ्राय बर'नि ट्राइबेल बेनिफिट्सफोरखौ मोननाय नंला अब्ला जोंनि गेजेराव मा जागोन बे गावस्रानाया थुब्ला गावस्रागोन बर'नि गेजेराव बिस्वजित दैमारि सासे आन्दोलनखारि नो बडलेण्ड नो रेस्ट होनग्रा बिस्वजित दैमारि बिथाङा दिनै बै समनिफ्रायनो बुहुमनि बर'फोर खौसे जा बिथाङा बे रावखौ बावबाय नामा जोङो खौसेयैब्लासो जों देरहागोन गावस्रायोब्ला जोङो जेनगोन बे खोथाखौथ' बिथांमोनहानो गामि गामि थांनानै मिथिं दावथिङाव बुंहैदों दिनै हठात बिस्वजित दैमारिया मानो लामा खान्दाय बायदि गावनि गाबखौ सोलायखो बिस्वजित दैमारिया बे आंनि सोंनायनि फिननायखौ रायजोफोरनि गेजेराव बुंनांगोन नोंथाङा मा बुंनो सानदों दिनै 2 नम्बर कुइसना जाहैबाय आं बिस्वजित दैमारि बिथांनाव सोंदों ठीक आसे सासे बाथौ धोरोमनि बा सोरबाया गावखौ हिन्दु होननानै लायोबा बर' हिन्दुआ बा बर' बाथौआ बर' हिसाबै ट्राइबेलनि गोबां सुबिदा मोननायाव माब्लाबा सोरबा सासे बर' ख्रिस्टाना बेखौ हेंथा होफेरदों नामा बिस्वजित दैमारिया सोरबा सासे बे बडलेण्डनि सासे ख्रिस्टाना बर' ख्रिस्टाना जुदि बाथौआरि बा बर' हिन्दु बिथांमोनहा ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ मोननायाव सोरबा बाजानायखौ फोरमायफेरदों नामा बिथाङा बिनि बिदिन्थिखौ गर्जन मुसाहारिनो होनांगोन आरो बर' ख्रिस्टानफोरनो होनांगोन आरो जुदि बर' हिन्दु थामिनबा बर' बाथौनि ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ मोननायाव सासेबो ख्रिस्टाना बाजानाय फैयाखैब्ला दिनै सासे बर' बाथौ थामिनबा बर' हिन्दुआ बर'आ सासे ख्रिस्टान जानानै माइनरिटिनि बेनिफिट मोननायाव नोंथांमोना मानो फाजानाय फैदों अब्ला बिस्वजित दैमारिनि सोंनाया बेनो नामा नङा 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 बे जों बर' बाथौफ्रा जों बर' उमुगफ्रा ट्राइबेलनिल' बेनिफिट्सखौ मोनो जोंसो माइनरिटिनि बेनिफिटखौ मोना अब्ला बे ख्रिस्टान भाइफ्रा मानो ओरैबो ओरैबो मोननैबो मोननांगौ जाखो फालाय थारमाने जों बिराद देरग'थारबाय बर' ख्रिस्टानफ्रा बिराद लावग'थारबाय दाना बाथ्राया बेवहायबो फैबावबाय हा नोंथाङा सासे गावनि बर' बिदा फंबाया ख्रिस्टान जानानै देरदों लावदों ख्रिस्टान जानानै माइनरिटि जानानै एसे एनै मोनदेरदों मानो फाजानाय फैखो मानो फाजानाय फैखो मानो बाजानाय फैखो होमबा नोंथाङा बर'नि देरनायखौ नोंथाङा लुबैया नामा बेथ' बिराद दुखुनांथाव हजम खालामथावै बिस्वजित दैमारि बायदि सासे दैदेनगिरि बर'नि नेतानि खुगानिफ्राय दिनै बेरखांबाय आं बुजिनो हायाखिसै सोरबा सासे ख्रिस्टाना देरदोंबा लावदोंबा मानो बाजानाय फैदों आंहाबोथ' बर'नि थै दङ दे गर्जन मुसाहारिया सासे बर' ख्रिस्टियान आंनि बिमा बिफा आंनि बिदा फंबाया दाबो बर' बाथौआवनो दङ जोङो आदान प्रदान जोङो परस्पर मोनफ्रोमबो बिथांमोननि आंनि बिदा फंबायनि हाबा
खेराइ मोनफ्रोम बिथिङाव आं बाहागो लायो आरो बिथांमोनहाबो आंनियाव बाहागो लायो जोंहा बेवहाय डिफारेन्स जायाखै नाथाय बिश्वजित दैमारि बे फाराग बे डिफारेन्सखौ लाबोदों गर्जना खृष्टान जाबाय बियो बिराद देरबाय बेखौ आथिङाव हमथानांसिगोन बोख्लायफिननांसिगोन बे बिसो जादों दा बे सानस्रिखौ लानानै जे बिश्वजित दैमारि बायदिया दिनै बर'नि सासे दैदेनगिरि गावखौ बुंनो लादों आं बेखौ आसरितसो मोनदों बिथांनि बुंनाय बायदिब्ला नंगौ खृष्टानफ्रा बिराद देरबोथारबाय बिसो जाहैबाय दा बेथ' बिश्वजित दैमारि बायदि बिथांनि खुगानिफ्राय फैनाङामोन आं जोबोद दुखु मोनदों आरो सानख'नो हायाखै आंबो दहाय ओरैनो बिश्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बायदिसो मोनबाय थादों ओमफ्राय जेब्लानाखि बड'लेण्ड बुब्लियाव नायबाय नंमारगौसो नै मोजां खोनासंबाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंमारदों दे बियो जोबोद दुखु गोनां बिश्वजित दैमारि बिथां नोंथाङा मा सानदों मा बुंनो नागिरखो बुंफ्लांखो ना बुंगौयै बुंखो बाथ्रायाथ' बिदि जानाङा नङा होमबा बावहाय मा बर' खृष्टान बावहाय मा बर' बाथौ बर'आ बर'आनोखा नङा होमबा नुवाखै नामा बिथाङा रायजो बिनायाव जे खृष्टानफ्राबो बाहागो लादों नुवाखै नामा बिथाङा बड'लेण्ड बिनायाव जे खृष्टानफ्राबो हाजार हाजार थैदों एनडिएफबि जानानै बिएलटि जानानै एबसु जानानै पिपल जयेन्ट एक्सन कमिटि जानानै जोंखि माब्लाबा एबसुनि सोमावसारनायाव ओइ नोंथांमोना खृष्टानफोरसो जोंनि सोमावसारनायाव बाहागो लानो मोना ओइ नोंथांमोना खृष्टानफोरसो जोंनि एनडिएफबिआव हाबनो मोना बा बिएलटिआव हाबनो मोना माब्लाबा होनफैदों नामा सोरबा होनाखै नङा होमबा दा बियो जुदि बिदि नङाब्ला बिथाङा दिनै मानो हठात आफोद बे खोथाखौ बुंखो जे बर' खृष्टानफ्रा दिनैनि दिनाव थि खालामनांसिगोन जे बिथांमोना माइनरिटि खृष्टान महरै थानो दा बिथांमोना बर' ट्राइबेलनि बेनिफिटखौ लानो दा बाथ्राया ओरैसो जानांगौ आंनि मथेबा आरो बर'आ बर'खा जों बर'नि राव रायो जोंहा बर' बिमानि थै दङ आरो बे हारिखौ जोङो जयैनो गेरेमसा हारिबो दागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बेखौनो फोरोंदों बुहुमनि बर'फोर खौसे जा जुदि नोंथांमोना गेरेमसा हारि दानोबा नाथाय बिश्वजित दैमारिया दिनै मानो बे बाथ्राखौ बुंखो दा बेखाय आङो खोब दुखु मोनदों गोसोआव सादेन थानो हायाखै आं बिश्वजित दैमारि आं नोंथांखौ खावलायदों नोंथाङा अननानै बिनि फिननायखौ होनांगोन नोंथाङा मा बर' हारिखौ खावनै खालामसै नामा